दा जोंनि बिटिसिनि गासै रायजो राजा बिथांमोनहानो मिथिखायो BPF पार्टिया सरकाराव फैनाय लोगो लोगो विदिन 5 मान्थ्सआव माबायदि डेभेलपमेन्टनि खामानि मावदों जेरैबायदि खोथा होदोंमोन बेखौ मावगासिनो दङ बेखौ जोंनि बिटिसिनि गासै रायजो राजा बिथांमोनहा नुगासिनो दंखायो दा जेरै बुंनो थाङोबा कन्स्ट्राक्शन लाइनावहाय डेभेलपमेन्टआ जोंना फुल स्पिडआव जागासिनो दङ दा बेखौ नोजोर बोनानैबो जोंनि गोबां बिटिसिनि रायजो राजा बिथांमोनहा खोब मोजां मोननायखौ फोरमायदों आरो जोङो दाब दाब जायगायाव थांनानै जोङो रायजोफोरनिफ्राय गोबां अनसायनायखौ मोनदों आरो नैबे फैबाय थानाय 9 एप्रिलावहाय जानो गोनां एसेम्बलि इलेक्शनाव बिथांमोनाहाय BPF पार्टिखौनो हाजासे सापर्ट खालामगोन होननानै खोथा होदों आरो आङो दा एसे BPFनि लाइमोन दैदेनगिरि हिसाबै आङो बेखौनो बुंनो सानदों दासिमाव जोंनि BPF पार्टियाहाय लाइमोनफोरनि थाखाय युथ्सफोरनि थाखाय मा खामानि मावनानै होखो आरो इयुनाव मा खामानि मावलांबावगोन दा जोंहा जोंनि बिटिसिआव जोंहा जोंनि BPF पार्टिया गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगो जेरैबायदि सिगांनि BTC इलेक्शनावहाय 5 गेरेन्टिस होदोंमोन बे 5 गेरेन्टिसनि मादाव जोंहा युथ्सफोरनि थाखाय 100 crore बाजेटखौ जोंहा दोननाय जादोंमोन आरो बेखौ 2 लाख खरि जोंहा जोंनि बिटिसिनि गासै 5000 लाइमोनफोरनो जोंहा बेखौ होनाय जाबाय आरो नैबे जोंनि एसेम्बलि इलेक्शना जोबनाय लोगो लोगोनो 15,000 युथ्सफोरनोहाय जोंनि आसाम गभर्नमेन्टआ हरबावगोन होननानै बेखौ खोथा होदों आरो बेखौ इलेक्शना जोबनाय लोगो लोगोनो बेखौ होनाय जागोन आरोबाव दा जोंनि बिटिसिनि लाइमोनफोरखौ आङो बेखौनो बुंनो सानदों आरोबाव जोंनि BPF पार्टियाहाय जोंनि लाइमोनफोरनि थाखाय जोंहा मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवनो कचिं सेन्टारखौ खुलिनानै होनो नागिरदों दा बेवहाय जोंहा जोंनि UPPL सरकाराबो बिथांमोना गावसिनि सरकार थानाय टाइमावहाय सुपार 50 मिशनखौहाय खालामदोंमोन बिथांमोना खिन्थु बियो लिमिटेड मानसिफोरनि थाखायल'मोन दा जोंहा जोंनि BPF गभर्नमेन्टआहाय दा जोंहा बेखौ जोंनि जायगायावनो जोंनि बिटिसिआवनो जोंनि माने जायफ्रा जोङो जायगायावनो थानानै न'आवनो थानानै जोङो बे कचिंखौ लानो थाखाय खाबु मोनगोन बेखौ खालामनानै होनो नागिरदों दा सुपार 50 मिशनावहाय जोंनि युथ्सफोराहाय जायफ्रा सेलेक्ट जाबाय बेहाय बिसोरो माने दिल्ली बायदियाव गुवाहाटी बायदियाव थांनानैसो जोंहा बे कचिंखौ लाहैनो गोनां जायोमोन खिन्थु डेभेलपमेन्ट होनोब्ला माने जाय बुस्थुआ जोंनियाव गैया जाय बुस्थुआ जोंनि बिटिसिआव क्राइसिस बेखौ लाबोनानै होनायासो जोंनि थाखाय जोंनि बे मोनसे डेभेलपमेन्ट दा बेखौ साननानैनो बेखौहाय जोंनि बिटिसि गभर्नमेन्ट जोंनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथाङा दिनैहाय जोंनि बे कचिं सेन्टारखौ जोंहा मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव खालामनानै होनो नागिरनाय जादों आरो जायफोरा PhD खालायगासिनो दङ PhD स्कलार बिथांमोननि थाखायबो बिटिसि गभर्नमेन्टआ 3 लाख खरि रां अनसुंथाइखौ होनो नागिरदों आरो जोंनि जाय दा फंबाय बिनानावमोनहाय मेट्रिक एग्जाम लिरदों HS फाइनाल होदों बिथांमोननि थाखायबो जायफ्राहाय टप 10 मासिखौ आवग्रिनानै लानो हागोन बिथांमोननि थाखायबो जोंहा 3 लाख खरि रांनि अनसुंथाइखौ जोंहा होनाय जागोन दा बेनिखायनो गासै फारफ्रोमबो बिथिङाव जोंनि युथ्सनि थाखाय गोबां मोजां खामानि मावनो नागिरदों बेखायनो आङो जोंनि गासै बिटिसिनि लाइमोनफोरखौहाय आं खावलायगोन BPF पार्टिखौनो हाजासे सापर्ट खालामनानै माने लांबाय थायोब्ला आरो इयुननि समावबो गोबां माखासे खामानिखौ मावनानै होनो हाबावगोन जेरै दासिमाव मावनानै होगासिनो दंखायो जेरै दस्रा माने गुबुन कान्ट्रिफोराहाय जेरै भकेसनेल इडुकेसनखौ बांसिनै गोसो होयो दा बेखायनो जोंनि बिटिसिआवबो जोंहा भकेसनेल साबजेक्टखौ जोंहा स्कुलफ्राव सोनानै होबाय खिन्थु मेट्रिक पास जानाय लोगो लोगोनो बियो गैया जालाङो जोंहा हायार इडुकेसन गैया बेनि थाखाय दा बेनिखायनो बेखौबो नोजोर होनानै जोंनि हाग्रामा महिलारि सार बिथाङाहाय भकेसनेल इन्स्टिटिउट जेरै टुरिजम एग्रिकालचार अट'मेटिक बेफोरबायदिखौहाय लाबोनो थाखाय जोंहा हाग्रामा महिलारि सार बिथाङाहाय खालामगासिनो दङ आरो जेरै एग्जाम्पल हिसाबै दा जोंनिनो चिरांनि कासिक'ट्रा जिहेतु आं कासिक'ट्रानिनो दा बेवहायबो जोंहा टुरिजम एन्ड मेनेजमेन्टनि जोंहा बेवहाय कनस्ट्राक्शना सोलिगासिनो दं दा बेवहाय जोंनि गोबां लाइमोनफोरा बेखार जानानै थानाय लाइमोनफोराहाय माने जायफोराहाय गभर्नमेन्ट जबखौ बिराद जोंनि लाइमोनफोराहाय माने सेस्था खालामबाय थायो ट्राइ खालामबाय थायो खिन्थु मोनजोबनो हाया बेनिखायनो जोंहा नैबेफोरबायदि माखासे जोंहा भकेसनेल बे इडुकेसनखौ जोंहा लांफायोब्ला जों गोबां बिथिङावनो जोंनि लाइमोनफोराहाय एंगेज जानानै थानो हायो आरो जोंहा बेखार जानाय नङा आरो जोंनि गोबां लाइमोनफोरानो आरो जेरैहाय जोंहा दा CIT दङ जोंनि क'क्राझारावहाय बे CITखौबो हाग्रामा महिलारि सार बिथाङानो लाबोनानै होदोंमोन दा बेनिफ्रायनो जोंहा गोबां जोंनि लाइमोनफोराहाय मानसिबो जाहैनो हाबाय आरो बेबायदिनो जोंहा एग्रिकालचार सेक्टरावबो जिहेतु जोंनि बिटिसिआ जोंनि आसामा एग्रिकालचारनि बेलायावनो जोङो सोनारनानै थाग्राखा दा बेवहाय जोंहा माखासे गोबां माने नलेज गैया जोंनि एग्रिकालचार लाइनाव जोंहा साइन्टिस्टफोर गैया गोबां माखासे जोंहा माने नलेज गैया बेफोरबायदिखौ जोङो एग्रिकालचार लाइनावबो जोङो हाजासे जोङो माने लाबोनो नाजागोन खालामगोन जिहेतु जोंहा फुरा जोंनि नर्थ इस्टआवनो जोंहा
एग्रिकालसार इउनिभारसिटिया जोंहा दा गंसेल' दा बेफोरबायदि जोंहा इनस्टिट्यूटखौ जोङो लाबोनो हायोबा जोंहा गोबां मोजां जागोन जोंनि युथ्सफोरनि थाखाय बेखौ आङो सानो आरो बेबायदिनो BPF पार्टिखौ आरो इयुनावबो हाजासे जोंनि युथ्सफोरनि थाखाय जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो थाखाय सुबिदा होगोन होननानै BPF पार्टिखौनो माने सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आङो आसा खालामो